खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दा आङो दहाय फुङाव मोनसे फेसबुक स्क्रल खालामबाय थादोंमोन बेनिफ्राय आङो बे भिडिअखौ नुनाय जादों दा बे भिडिअनि गेजेराव बे भिडिअखौ नायनानै आं बिराद दुखु मोनदों जे आङो दिनैहाय हमना लादो आं ख्रिस्टियान ना आङो एक्चुअलाव ख्रिस्टियानखा बिनिफ्राय हमना लादो आं दिनै ख्रिस्टियान नङामोनबाबो ना आं दिनै गुबुन धोरोमनि मानसिमोनबाबो बेबायदि भिडिअखौ नायनानै आं मालाबाबो गोजोननो हानाय नङा आरोना अब्लाबो आं बुङो कि एक्चुअली बेबायदि आङो एक्सपोज खालामनाय नङा होमबाबो जे बेनि माखासे राइट्सखौ लानानै आङो माखासे बाथ्राफोर बुंनो सानदों आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रो बेनिफ्राय जोङो सावरायगोन ओके नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि साननाय फैदों बेखौ आं मिन्थिया बाट बे भिडिअआ माने बिराद गाज्रि मोनसे सिस्टेमाव लांनाय जादों आरोना बिराद गाज्रि लाइनाव थांदों बाट आङो एक्चुअली मा बुंनो नागिरदों बे भिडिअनि गेजेरजों जे थांनाय 22 तारिख ना 22 तारिख जानुवारियाव जे राम मन्दिर इनागुरेसन खालामनाय जाबाय दा बेवहाय गोबां मानसिफ्रा माने गोजोननाय मोनदों ना गोबां समनिफ्राय जायखौहाय नेनानै दंमोन बियो जाफुंदों दा बिनि थाखायनो गोबां मानसिफ्रा गोजोनदों बाट दिनैहाय नैबेबायदि सिचुवेशनसिम माबोरै सफैगोन ना गावसोर गोजोननानै गुबुन धोरोमारिफोरखौ दुखु होनाया माबा मोनसे गोजोननाय फैगोन नामा ना धोरोमखौ मानि थाखाय लायो बे बाथ्राखौ जोङो मोजाङै स्टाडि खालामनांगोन दा जोङो बेखौ नायोबा ना बे भिडिअखौ नायोबा जोङो इन्डियान कनस्टिटिउसननि बाथ्राखौबो जोङो साननांगोन इन्डियान कनस्टिटिउसना जोंनो मा फोरोङो जोंनो मा खोन्थादों ना मा लिरनानै दोननाय जादों जों बेखौहाय मोजां बुजिनांगोन दा मोनसे बाथ्राखौ आं बुङो जे हिन्दुफोरनि मोनसे फेथ अमनिजम ना अमखौ फुजियो माने अमनिजमा मा बुस्थु नोंथांमोना बेखौहाय सिगां बुजिना लाग्रोना अमनिजमा ओरैबायदि फोथायनाय जे नोंथांमोना बेयाव नायबा बुजिगोन Omnism is the respect and belief in all religion. Those who hold this belief are called omnism. दा नैबेखौ साननानै नाय जे omnism ना बेसेबां मोजां बाथ्रा जे गुबुन धोरोमारिफोरखौबो जोङो रेसपेक्ट होनाय ना गुबुननि फोथायनायफोरखौ रेसपेक्ट होनाय दा बेफोरखौ जोङो माने एक्चुअलाव रावबो लानो हायाखै आङो सानो कि बे omnismनि गुबै बाथ्राखौनो गोबां मानसिफ्रा मिन्थियामोन खोमा ना जायफ्रानाखि अमखौ फुजियो अब्लाबो बिसोर माने omnismनि जेनाखि गुबै बाथ्रा बेखौनो सोरबा माने मिन्थियामोन जानो हागौ ना जोङो बेखौ जोङो डाइरेक्टलि सोरबा मानसिया माने सोरबा बायदि भेलु गैयै मानसिफ्रा बेबायदि बुङोबा माने खुनु भेलु देखाया बाट जोङो जेब्लानाखि ना इन्डियान कनस्टिटिउसननि बे सिस्टेमजों जोङो सिस्टेमखौ लानानै जोङो बाथ्रा बुंगोन अब्ला बयबो गनायनांगौ गोनां जायो दा जोङो इन्डियान कनस्टिटिउसना फ्रेमवर्क अफ इन्डियान कनस्टिटिउसनाव जोङो नुयोमोन कि सभारेन ससियलिस्ट सेकुलारिज्म डेम'क्रेटिक एन्ड रिपाब्लिक बेबायदि माबा खालामनाय लिरनानै दोननाय जादों फ्रेमवर्कआव बाट बेयाव मोनसे दङ सेकुलारिज्मनि सोमोन्दै नोंथांमोना मोजां बुजिनांगोन जे सेकुलारिज्मा जोंनो मा खोन्थादों सेकुलारिज्मा मा बुस्थु जोङो बेखौहाय मोजाङै मिन्थिनांगोन अब्लासो जोङो बेफोरबायदि खामानिखौ जानला मेला जायफ्रानाखि बेबायदि बुजियाना बेफोरबायदि मानसियासो मावखायो ओमफ्राय जायनि थाखाय बेबायदि मावो ना जाय बेबायदि मावो बिसोर माने जेबो सिस्टेमखौनो बुजिया ओमफ्राय बिनिफ्राय जायफ्रा बुजिना ना जायफ्रा मिन्थिखायो बिसोरो माने बेफोरावबो गोग्लैफानांगौ गोनां जायो माने इन्डियान कनस्टिटिउसननि सेकुलारिज्माव आर्टिकल 25 निफ्राय 28 बेखौ नोंथांमोना मोजां नाय अब्ला गासैखौबो मिन्थिलांजोबगोन जे आं बेखौ बुंनांलाया ना सोरबा सासे मानसिया बेखौहाय बुंनांगौनि गोनांथि गैबावा माने बियो अलरेडि माने कनस्टिटिउसनाव लिरजाखानाय जे आर्टिकल नाम्बार 25 निफ्राय लानानै 28 नि गेजेराव जोङो बेखौहाय नायब्ला नुगोन आरो आर्टिकल नाम्बारखौ नोंथांमोनो खोन्थानो नागिरदों जे मा बुंदों ना एक्जेक्टलि मा बुंमारदों आर्टिकल नाम्बार 25 निफ्राय 28 आवहाय नोंथांमोना मोजाङै खोनासंबानो जाबाय बेवहाय बुंदों आर्टिकल नाम्बार 25 आव माने guarantee the right to freedom of religion माने गासैबो मानसिफ्रा माने धोरोमखौ लानो हायो ना फ्रिडम दं माने धोरोमखौ लानो जिखुनु जा धोरोमानो जाया मानो ना जों ख्रिस्टान जा हिन्दु जा ना बुद्धिस्ट जा गासैबो माने एलाउड बेवहाय फ्रिडम including the right to freely profess practice and propagate religion जों माने गासैबो प्रेक्टिस जों माबायदि माने प्रेक्टिस खालामो बेयो गावबा गावनि सायाव डिपेन्ड आरोना
बेबायदि 26 आव मा बुंदों grants freedom to manage religious affairs subject to public order morality and health बेयावबो बुंदों माने जायखिजाया धोरोमखौ जोङो माने जेरैहाय नोंथांमोना मेनेज खालामो ना माब्रै नोंथांमोना धोरोमखौहाय सालायलाङो बे गावबा गाव धोरोमनि ससाइटिनि बाथ्रा फैबाय ना जों बेखौ बेयावबो आर्टिकल नाम्बार 26 आव जोङो बेखौ मोनो 27 आव दङ prohibits the levying of tax for the promotion or the, maintenance of any particular religion निफ्राय माने सरकार माब्लाबाबो टेक्सफोर लानाय जाया माने बेबायदि बुंनाय जादों आरोना जायखिजाया धोरोम दा बेवहाय जोङो बेफोरखौ मोजां नायोबा आं मोनसेखौ नायबावगोन 28 आव मा बुंदों prohibits religious instruction in educational institution wholly maintained by the state and okay जोङो बाट बेखौल' जोङो मिन्थिनांगोन कि बेवहाय इन्डियान कनस्टिटिउसना जुदि बेबायदि लिरदोंबा ना बेबायदि लिरदोंबा जोङो रावबो बेखौहाय माबा खालामनो हाया ना बेबायदि जोङो गुबुननि धोरोमखौ दुखु होनो हाया ना गुबुननि धोरोमखौ बेबायदि नासयनो बेबायदि जों हाया बाट बेवहाय गावसोर रंजानायनि नामाव ना गुबुननि धोरोमखौ दुखु होनायावथ' बेयाव मोनसे धोरोमनि लाइन फैयाखैना जा बेखौ जोङो नायोब्ला ओरैबायदि बुंनांसिगोन कि जे राम मन्दिरखौ जोङो इनागुरेसन खालामबाय बिनिफ्राय टटेलि बिनिफ्राय सेन्सआ सेन्स फैगोन बायदि जोङो नुहुरो आरोना जुदि आय'ध्यायाव बेबायदि राम मन्दिरखौ इनागुरेसन खालामबाय बिनिफ्राय बे आय'ध्यायाव मोनसेल' जाथिनि मानसि गैया बेयाव जानो हागौ ख्रिस्टियान दंना बेयाव बांसिन मुस्लिमफोरबो दं बाट बेखौ नायोबा जोङो माने जोङो समानै जों थानांगौ बियो मोनसे एरिया नङा कि बियो माने हिन्दुफोरनिल' जायगा नङा बेवहाय माने गोबां मिक्स आप मानसिफोर दङ दा बेखौ नायोबा सासे आं मोनसे बाथ्राखौ गोसोखांबावदों जे 12 बोसोरनि सासे गथ' बियो दासान्दि भाइराल ना दासान्दि बियो निउसाव भाइराल दा बेबायदि सासे 12 बोसोरनि गथ'आनो ओरैबायदि बुंनो हादोंबा भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोनो हागोन ऐसा क्यों भाई वो तो राम जी को मानते नहीं है राम मंदिर भी नहीं मानते हैं तो उनका धर्म है उनका मजहब है मुस्लिम वो क्यों मानेंगे राम को पाकिस्तान भी उनका धर्म मुस्लिम वही है ना सब भाई उनके वही हैं वही चले जाएं वही अपना बस जाएं यहाँ तो हिंदू राष्ट्र होगा ना और हिंदू राष्ट्र हो चुका है कैसे हो गया हिंदू राष्ट्र यहाँ के भाई जितने हैं पूछ लीजिए सब हिंदू हैं कि क्या हैं जो मुस्लिम है वो कन्वर्ट हो जा रहे हैं हिंदू में और जो हिंदू हैं वो देखिए कितने मूर्ख हैं वो मुस्लिम हो जा रहे हैं बे गथ'आ ओरै बुंदों कि इन्डियाया माने हिन्दुस्तान माने हिन्दु कान्ट्रि जाखासिगोन माने बेवहाय मा बुंनाय जादों सासे 12 बोसोरनि गथ'आनो ना बेबायदि माइन्डसेटनि जाबायबा ना बियो आरो उनावहाय बेसेबां गिदिर खामानि मावलांबावगोन बियो इन्डियाया मोनसे हिन्दु कान्ट्रि होननानै बियो उन्दैयावनो माने 12 बोसोराव बेबायदि माइन्डसेटआ जाखाबायबा बियो धोरोमखौ लानानै बेबायदि सेम बाथ्राखौ लानानै इयुनावहाय बेसे गिदिर बाथ्राखौ सानबावगोन बेसे गिदिर दावराव जागोन जोङो बेखौहाय माने साननानै नायनांगोन आरो मोनसेया जाहैबाय RSS ना मोनसे बेथ' मोनसे आफाद ना हिन्दुफोरनि मोनसे आफाद जाया माने बेयावनिबो RSS नि गोबां बे आफादनि गोबां भिडिअफोरबो जों मोननाय जायो जायखौ आंनाव मोनसे सिगांनिफ्रायनो दंखायो बे भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायग्रोनि हम सब शपथ लेते हैं वचन देते हैं संकल्प लेते हैं अपने अंतिम प्राण के क्षण तक इस देश को हिंदू राष्ट्र बनाने के लिए बनाए रखने के लिए आगे बढ़ाने के लिए लड़ेंगे मरेंगे जरूरत पड़ी तो मारेंगे किसी भी बलिदान के लिए किसी भी कीमत पर एक क्षण भी पीछे नहीं हटेंगे हमारा ये संकल्प पूरा करने के लिए हमारे गुरुदेव हमारी कुलदेवता हमारी ग्राम देवता भारत माता हमारे पूर्वज हमको शक्ति दे जय जय विजय दे विजय दे विजय दे विजय दे विजय दे भारत माता
दा जुदि सोरबा बायदि मोनसे आफादा ना सोरबा बायदि सासे पार्टिकुलार मोनसे धोरोमा बेबायदि गुबुन धोरोमखौ लानानै ना इन्डिया हिन्दु कान्ट्रि जानांगौ बेबायदि जानांगौ बुङोबा बियो खामानि होआ मानो होनना बुङोब्ला इन्डियान कनस्टिटिउसनानो सेक्युलारिज्म होखादों माने जों गासैबो गावबा गाव गोसोनि ना गावबा गाव मा धोरोम फुजियो बेखौ फुजिनो मोनो ख्रिस्टियानानो जा हिन्दुआनो जा जिखुनु जा धोरोमानो मानो जोङो फुजिनो मोनो बाट गिर्जा न'आव बे रामनि जेनाखि फ्लेग ना श्री रामनि फ्लेगखौ जोङो खानानै होनाय भिडिअखौ नुदों जे ओरैबायदि रंजादों बिसोरो दा बेखौ मा बुंगोन जोङो बेखौहाय लिगेलि थाङोबा बिसोरखौ एक्सनबो लानो हायो बाट आङो सानोखि बेवहाय जेबो सम्पति खहा खालामनाय जायाखै माबा मोनसे गिर्जा न'खौ नस्थ' खालामनाय जायाखै बा खालामदोंबो जानो हागौ जोङो बुंनो हाला बाट जोङो मा सानो आं सानोखि जोंनि ख्रिस्टियान मानसिफ्रा बेबायदि माब्लाबाबो मावा कि बिसोरखौ जेबो एक्सनबो लानाय नङा ना बिसोरखौ माफ होगोन आङो बेखौल' सानो जोंनि ख्रिस्टान धोरोमाव माने रावबो गुबुननि धोरोमखौ बेबायदि होननानै रावबो माने सानखाया माने नासयनाय गैया ना फ्रिदम जोङो फ्रिदम होयो बुंनांगौखौ बुङो बाट आङो पार्टिकुलार आङो दा ख्रिस्टान जानानै आङो बुङाखै जे हिन्दुफोरखौ बेबायदि बाट आङो नैबे बाथ्राखौ लानानैसो नैबे भिडिअखौ लानानैसो बे बाथ्राखौ बुंनाय जादों कि ख्रिस्टान मानसिफ्रा एक्चुअलि एसे आलादा जायो ना एसे आलादा जायो कि गुबुननि ना आरो मोनसे बाथ्राखौ आङो बुंबावनो सानदों जे मोनसे आफादा जाहैबाय आङो जायखौ बुंबाय एसे सिगाङावहाय आं बेखौ मख'बावला बिसोरनि साननायफोरा माबायदि इन्डियाखौ हिन्दु कान्ट्रि खालामनाय मेन टारगेटआनो जाहैबाय इन्डियाखौ हिन्दु कान्ट्रि खालामनाय ना हिन्दुस्तान खालामनाय सासे गथ'आनो बा सोरबा सासे लिडारानो बेबायदि माबा बाथ्राखौ बुंखायोबा ना आरो बियो जालाङोबा इयुनाव बियो मोनसे धोरोमनि थाखाय बिराद गिदिर मोनसे जाहामेला फैगोन बिराद गिदिर मोनसे दावराव फैगोन आरोखि ना दा बेखायनो आङो ओरैल' बुंनो सानबाय जे बे भिडिअखौहाय ना बे भिडिअखौ लानानै सोरबा दुखु मोनबाय सोरबा राग जोंबाय अके दा बिदिया जाखायो जोङो बिसोरखौ माफ होनांगोन ना अब्ला जोङो धोरोमनि खुनु भेलुबो थानाय नङा ना जोङो बेनिखायनो जोङो बिसोरखौ माफ होनांगोन जोङो बेबायदि एक्सनबो लानो गोनांथि गैया ना बिसोरनो माबा मोनसे फिडबेक बिसोरनि रिजाल्टखौ बिसोर मोनखागोन दा आङो बेखौल' बुंबाय जे जोङो इसेबां माने सिन्था खालामनांगौ गोनांथि गैया ना जोंहा इसोर दं इसोरा गासैखौबो नायजोबगोन बेखौल' बुंनानै आङो